आं जि टपिकखौ लानानै फैदोंमोन आं दा बेयाव सफैबाय बेनिफ्राय बिथाङा आंनि असे दादियानो जायो ओमफ्राय दा नोंसोर थाम्बनेलखौ नायना बुजिखाबाय जानो हागौ मा टपिकखौ लाना आं फैदोंमोन बेयाव दा नोंसोर नायलांबाय थादों आं बिथांनि सिगाङाव आं सोंसै बोरै बोरै मा मा जानाय आं दा दिनै सिगाङाव सोंसै दिनै बोरमानि माबाखौ लानानै बोरै बोरै बे माबायाव सफैखो बेखौ आं बाहाय बुंनानै होनो थाखाय खावलायनाय जाबाय गासै भिउवारफोरखौ खुलुमनाय जासिहरबाय दा बोरमा फिनायनि बेलायाव जुदि बुङोबा आङो 2008निफ्राय 2018 आगष्ट मानिफ्राय आं फिजेनदोंमोन आङो 15था बोरमानिफ्राय जागायदोंमोन आरो जाय समाव आङो बोरमा फिदोंमोन बे समायाव सैथो खोथाया बेनो आं बोरमानि बेलायाव ABCD जेबो नलेज गैयामोन जायनि थाखाय बै समनिफ्राय लानानै दिनैसिम गासै 50निबो बारा बोरमाया आंहा थैजादों थ' खोथाया बेनो जेबो नलेज गैयिनि थाखाय थ' लासै आङो ट्रेनिं लाबाय जोंनि भेरगाव साब डिभिजननि आन्डाराव लाबाय डिस्ट्रिक्ट लेभेलाव लाबाय बेनिफ्राय स्टेट लेभेलाव ओमफ्राय इन्टारनेसनेल लेभेलावबो आङो बोरमानि बेलायाव ट्रेनिं लाबाय थ' बिब्दि नाजाथाबनायनि दारा दिनैनि समावहाय आंनियाव 100थानिबो बारा बोरमा दङ आरो आं गाहाम नांदों थोंजों खोथा बेनिफ्राय बांद्रायथ' बोसोर जायाखै 2018निफ्राय दासिम 3 बोसोर रानिं जादों आरो बे खम समनि गेजेराव आङो थांनाय 2020नि नङा 2000 नैबे 21नि माने 26 जानुवारियाव आंखौ जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआ बेस्ट गटारि फार्मार माने एवार्ड होदों जोंहा गोविन्द सार बिथां आरो डिस्ट्रिक्टनि बिदियाव माने DC सारनिफ्राय आङो सार्टिफिकेटखौ मोनदों थ' गाहाम नांदों बेफोरबायदि बिमुं मोननाया मोनसे थुलुंगानाय लाबोयो बेनि उनाव आङो स्टेट लेभेलावबो एवार्ड मोनदों गुवाहाटि खानापारायाव थ' बिब्दिनो आरो दिनैनि समायाव आङो मोजां नांदों जाय समाव आङो जितु इन्डिपेन्डेन्टखौ लुबैखायो थ' बेवहाय मोनसे इन्डिपेन्डेन्ट दङ गावनि गोसो बायदियै थांनानै थानो हायो बोरमाया ओरैबायदि बेबहाय नङा जे माने अमा हांसो दाउफोरबायदि नङा अमाफोर जुदि फिनोब्ला हाइ केपिटेल इनभेस्ट खालामनो गोनां जायो कन्टिनिउ फैसा नांबाय थागौ जायो दा बोरमानि बेलायाव बिदि नङा बोरमानि हंखिया बेसेबांनो गैया मानो बेखौ इस्सा जायोबा सानसेयाव 0 खरसाजोंबो माने दिनखौ बारहोनो हायो गावगायनि फिजिकेल खस्थ'नि अनगायै गुबुन फारसेथिं बोरमानि बेबहाया ओरैबायदि मोजां जे जाय बेबहाया जेबो माने धोरोमजों लोब्बा गैया जेरै मुस्लिमाबो बेबहाय खालामो बिसोरनि धर्माबो जायो ख्रिस्टानाबो जायो हिन्दुआबो जायो माने मोनफ्रोम जातिफोरानो बोरमाखौ जायो फियो आरो फालांगि खालामनो हायो बेनो देरसिन सुबिदा दा गुबुन फारसेथिं नैबे लकडाउन सिजन थांनाय बोसोरावबोमोन नै देग्लायबो जाबाय कर'नानि सिजन दा बोरमानि फार्म खालामनायलाय आंहा आरो बोरमानो बिदि आदार जगायनानै होनांगौ गैयिनि थाखाय आङो लकडाउनब्लाबो खस्थ' मोनाखै बेनिफ्राय फाननायनि बेलायावबो जेबो सिन्था गैया आंनियाव प्रडाक्टआ एभेलेबल नङा गोबां मानसिफ्रा आंनि फार्माव फैयो गोबां मानसिफ्रा फन खालामहरो सानसेयाव माने खमैबो 7निफ्राय 10 जनसो सिनाय मोनि मानसिफ्रा ससियेल मिडियानि दारा आंनि कन्टेक्ट नम्बरखौ मोननानै फन खालामहरो जे बोरमा फुलि नांगौ आरो बोरमानि बेमार आजारनि दारा आं हागौमानि बिथांमोनखौ बोरमाखौ बोरै बासायना लाखिनो हायो आरो बोरमानि माबोरै मुलाम्फा बे बेलायाव आङो बिथांमोनखौ फोरमायदों आरो बिब्दि कन्टेक्टनि दारानो मार्केटआ अट'मेटिकेलि माने जालांबाय थायो माने जेबो सिन्था गैया जोङो बोरमाया बोरै थायो बोरमानि न' नायनोसै गासै बोरमाया नियावनो थाजोबो ना दादै
न'आ गंनै दङ बे मोनसे ओमफ्राय बेखौ फ्लरखौ एसे कंक्रिटनि जाबनाय जाबाय आरो बोरमाया हदाय गोजौआव थानो गाहाम मोनो हिसाबै गोजौआव दोननाय जायो बेनिफ्राय जायफोर बोरमाया माने प्रेगनेन्ट अबस्था बिसोरखौ गाहायाव दोननाय जायो जाहाथे आथिंफ्रा गारलुनानै गोग्लैयो गुबुन बोरमाया सयफोरबायदि बिदि गाहायाव दोननाय जायो। आङो नैबे जायगायाव फैनाया दा मास मोननैल'सो नै रानिं जाबाय थादों आरो आं गाहाम नांबाय गामि गेजेराव थानायनि समाव सैथो खोथाया बेनो मोनसे गामि गेजेरनि सिङाव मोनसे फार्मा सोलिनाया गोबां माने गोब्राब सिस्टेमेटिक नङागौमानि मानोना बोरमाया गामि गेजेरनिफ्राय ओंखारना लाबोनाय समाव दिहुनना लाबोनाय समाव गुबुननि न'आव हाबो उसुंजानाय बायदि समयसाफोरा जाबाय थायोमोन थ' बेफोरनिफ्राय आं दिनैनि समाव उदां नैबे जायगायाव मास मोननै जाबाय आरो माखासे खामानि मावदों सेटिं जाजोबाखै बेवहाय जेबो माने सिन्था गैया नैफोरखौ नायनो हागोन बोरैया गांखोदों आंनि जेबो सिन्था गैया बे जायगायाव माखौ नायनो हागोन बेटल बे बेसेबां गोबाव जाखो बियो सप्तासे समाय नै लोगोफोर नायनानै ला बोरियाखा वाव लोगोफोर नायनानै ला बोरमाया बेटेल मा होनना बुङो बेटेल आन्दा बेटेल सौगोन नामाब्रा बिलाय बेटेल याव बोरमाफोरा वाइट आंनि लोगो बियो आंनि लोगो नै वाइट ना नंगौ नङा हा लाजिदो बि लाजिदो नै लोगोफोर नै बिदिब्ला लोगोफोर दंसिसेयाव नायनोसै बोरै थायो बिसोरो बोरै मा खालामो बोरै संजायो नै दा गेस दङ बेयाव संजायो ओमफ्राय मा दंलै खालिसो माथो थ'दो गोजौ गाखोनोसै बिथिंबो दोङो बरिया नै लोगोफोर बिदिनो सिङाव इनभेन्टार दोङो नै कारेन्ट हारि फोजोङो बिदों ओमफ्राय दामग्राबो दङ ओमफ्राय वाकि टकि लाइट आरो बेयो मा बर'नि सुबुं हारिमु नै लोगोफोर नै नायना ला ओमफ्राय बे सिङाव बिसनाया मोननै दङ बे मोनसे आरो बे मोनसे दङ बिसोर सानै थायो बेयाव बेबायदि आरो नै बाहेराव बिदि लानै लोगोफोर फोरनिखौ बेटेल होनना बुङो बेखौ बेबायदि बोरमाखौ बेटेल होनना बुङो ओरैनो दोननाय ना मा हिर' माने नोंसोर दायो खिथिगोन आं मोनसे क्लिप्स माने मोखौदो सौलायनाय दोङो आरो ना मोनसे बोरिया मोनसे क्लिप्स दोङो बेखौ आं नोंसोरनो आं देखायगोन दायो नायबाय था नै लोगोफोर बोरमा दोङो बिराद दोङो 100थासो दोङो 100थासो नै रा बिराद समायना माने बोरमाफोरा बिराद मोजां निखा आं बामदोंमोन नै रा बिराद मोजां नैबे नै जोंनिया चिटकु हाय नै रा हिर'आ जोंनिया बोरमाखौ माने बेबायदि दोननाय जायो आरोना नै बिदि गोजौआव दोननाय जायो ओमफ्राय
जे माने बिसोर फैनानै गोजौआव थाफायो आरो उथि उथि थाफायो जेरै दा नोंसोर नुदों नै हिर'आ नै बिदि थाङो दोङो बिदि आरो बिदिनो थायो बेयाव दोङो आरो बैयाव मोनसे दोङो न'आ बे दोङो आरो बैयाव दोङो नै हाबनो फैदो नै दा फैजोब्बाय नै फै दहाय जे आंदो लोगो जादोंमोन नै रानि बेनो नै वाइट Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go. कमेन्टआव बुंहर आरो जाय आंनि भिउवार्सफोर जायफोरा नायदो माने बिसोरो माने कन्टेक्ट खालामनो हागोन बोरमा जाय फिसिनो लुगैनाय फिसिनो हागोन बेयाव कन्टेक्ट खालामनो हागोन आङो डिसक्रिपसनाव आं होखागोन नाम्बार होखागोन ओमफ्राय बे जायबा दादै जायबा अनार बे बोरमाखौ फिसियो बिथांनि मुङानो अनसुमा बर' बिथांनि आं माबाफोरखौ लिंकफोरखौ आं होना दोनगोन बेहाबो फेसबुक पेज दोङो ओमफ्राय बिदिनो इउटुब चेनेलबो दंमोननो इउटुब चेनेला बिहा बाहाय माबा जाना दोङो दा गोदान खुलि नागिरदो लोगोफोर दा नोंसोरो जाय आंनि भिउवार्सफोर कन्टेक्ट खालामनो हागोन जाय नांगौ बोरमा नांगौ ओमफ्राय एखे गामिया डिमाकुसि माबा खासिबारि डिस्ट्रिक्टआ उदालगुरिया हिर'आ माबागोन नामा हिर'खौ खानांगोन नामा दा हिर'बालाय न नामा हिर' नै लोगोफोर हिर'आ हिर'खौनो खानांगोननो बाहाय बिराद बोलो गोरा माने मानसिया हानो नागिरखाया बिराद बोलो गोरा भिडिअखौ बेसिमनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर ओमफ्राय जोबनायाव बिथांनि पेज दोङो जाहादारिनि अनसुमा बर' ना पेज नामा अनसुमा बर' पेज नामा ओमफ्राय इउटुब चेनेलबो दंमोन ओमफ्राय दा इउटुब चेनेला माने बाहाय प्रब्लेम जाना होबाय ओंखायनो दा गोदान खुलिसिगोन बिथाङा ओमफ्राय कन्टेक्ट खालामबा मामा बुंना सोरबाफोर जुदि बोरमा फिसिनो गोसो गुदुं दङब्ला माबा मोनसे मिथिनो लुगैदोंब्ला बोरमानि बेलायाव आं फन खालामनो हागोन 8638012698 आरो जायफोर भिउवार सम नै बियो बोरमानि बेलायाव किसुमान टपिक लाबोबाय थागोन अब्लानिया नोंथाङा सम बोरमानि बेलायाव जायखिजाया खोथा मिथिनो हानाय बेनि थाखाय नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जुदि नोंथाङा बोरमा फिसिनो गोसो गुदुं दङब्ला साबस्क्राइब खालामना लायोबा नोंथांनि थाखाय जोबोद मोजां खालामगोन दे बिदिब्ला लोगोफोर दिनैनि थाखाय दोनथ'नोसै आरो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जल्दिनो बाय बाय लाभ इउ